गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोबाय। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आरोबाव आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै दिनैनि बे मोनसे गोदान गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्रायाव नायगिरि साफ्रोमखौबो जिसुनि मुङाव आङो बरायनानै नागिरनाय जाबावबाय। अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरोबाव नोंथांमोननिसिम गोथार बाइबेलनिफ्राय मोनसे गोदान गाहाम बाथ्रा दिनै आङो लानानै फैदों। तो बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांबावगोन आरो नायखांनायनि उनाव फोरबो जिसु ख्रिस्टनियाव गोथाङै थासान्दि जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबायफ्रा बा जोंनि ख्रिस्टियान बिमा बिफा बिब' बिनानावफ्रा बे भिडिअनि गेजेरजों मा मोनसे लाब बा मुलाम्फा मोनदेरगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आङो गले गले मिजिंथि हरदों। अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नोंथांमोनजों बे भिडिअनि गेजेरजों बे मोनसे बाथ्रानि सायावनो फोरबोनि गाहाम बाथ्राखौ आं नोंथांमोनजों रायलायनो सानदों। तो बे बाथ्रायानो दिनै बेनो जाहैबाय, गोरोन्थियाव हमफ्रांजाब्ला खेमा हो। आसा खालामो नोंथांमोना खुब गाहामथारै बे बाथ्राखौ खोनाबाय आरो खनसेबाव, गोरोन्थियाव हमफ्रांजाब्ला खेमा हो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जोंनि सोरबा बिमा बिफायानो जाया मानो, जोंनि सोरबा बिदा फंबाय बिब' बिनानावानो जाया मानो, बा जोंनि पास्टर इभान्जेलिस्ट बा जोंनि मण्डलीनि बिसासि बा जोंनि फादार बिशप जिखुनु जाया मानो, सोरखौबा जुदि जों गोरोन्थियाव हमनो मोनोब्ला बिथांमोनखौ दिनै जोंहा खेमा होनो नांगौ। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बेयो आंनि बाथ्रा नङा, बे दिनै सोरबा सासेनि बाथ्रा नङा, बे बाथ्रायानो जाहैबाय गोथार बाइबेलनि बा फोरबो जिसु ख्रिस्टनि। जों दिनै बेखौ खालामनो बा खेमा होनो हाब्लासो you are the best Christian in this world. नोंथाङा जागोन बे बुहुमाव बेस्ट साबसिन ख्रिस्टियान। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जुदि जोङो बेखौ मावनो हायाखैब्ला, जों जुदि खेमा होनो हायाब्ला, we are not the best Christian. मिथिबायना? जोङो साबसिनथार मोजांसिनथार ख्रिस्टियान जोङो जाथारनाय नङा। मा ख्रिस्टियान होनगोन? गुड ख्रिस्टियान। मोजां नायफाय ना? दा इंराजियाव जों दिनै मोनो गुड, बेटार, बेस्ट। मोजां, that means मोजांसिन, मोजांसिनथार। दिनै जोङो बेखौ नागिरनो नांगोन। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जों मोजांसिनथार ख्रिस्टियान जों जानो हाथारनाय नङा बे बाथ्राखौ खालामाब्ला। अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बे बाथ्रानि गेजेरजों नोंथांमोनजों गोथौ बिसय आं बेखौनो दिनै रायलायनो लुबैदों, बेनो जाहैबाय as a man we all of us, नंगौना नङा? मानसि हिसाबै जों बयबो we do mistake, we do wrong, we do sin. अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, मानसि हिसाबै जों गोरोन्थि खालामो, जोङो पाप मावो आरो जोङो गोबांथार दिनै जोंनियाव मानसि हिसाबै जोंनियाव दिनै दुर्बलताफोर दङ। बेनिखायनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बेफोरखौ लानानैनो जों दिनै सुबुं हारिया गावजों गाव बिसार दिनै जों खालामज्लायो। उमुगा मोजां, उमुगा गाज्रि, बेबायदि बिसार खालामज्लायनायावनो नोंथांमोना मिथिगौना? that means जों खमा होनो हायैयावनो, खमा होनो हायैनि थाखायसो जों दिनै बिसार खालामदों नालाय ना? बेफोरबायदियावनो दिनै गोबांथार जों दिनै इसोरनि बोरनिफ्राय गोजानाव जों ख्रिस्टियानफ्रा दिनै थानो गोनां जायो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बेनिखायनो Paul says in the Bible, we must forgive each other. अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बेनिखायनो पौला बुंदों बाइबेलाव, जोङो गावजों गाव खेमा होज्लायनो नांथारगोन। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दयसे गिबियाव नोंथांमोनजों आं बे बाथ्राखौ बुंबाय, जों मानसि जानायखाय जों खालामो? जोङो जोङो गोरोन्थि मावो, जोङो पाप खालामो, बा सोरनिबा जोङो एगेन्स्ट जों खामानि मावफ्लाङो। बेनिखायनो बेफोरबायदि खामानि बा गोरोन्थि मावनायनि थाखाय जोंजों सोरजोंबा हमफ्रांजाब्ला गोरोन्थियावहाय जोङो खालामनो नांगौनो? बिसार खालामा लाबा बा गाज्रि मोना लाबा जों दिनै खेमा होथारनो नांगोन। बेसो जोंनि
मोजांथार ख्रिस्टियानफोरनि गुन बा आखल दिनै बियो जोंनियाव थागोन बा जों जागोन नोंथाङा जागोन बे खामानिखौ मावनो हाब्लासो अनजाग्रांनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्लासो बे इसोर जिसु ख्रिस्टआबो जोंखौ नोंथांखौ हामजागोन मिथिबायना अनजाग्रांनि भिडिअखौ नायगिरिफोर जों दिनै खेमा होथारनो नांगौ बे खेमा होयैयावनो गोरोन्थियाव हमफ्लांनो मोनब्ला खेमा होनो हायैयावनो राग जोंनायावनो जोंनि मण्डलिफ्रा दिनै बायफ्रुलांगासिनो दङ जोंनि नखराव दिनै दावराव सोमजिगासिनो दङ जोंनि मिनिस्ट्रियाव दिनै गन्डगल दिनै सोमजिगासिनो दङ आरो बेबायदि खेमा होनो हायैयावनो गावजों गावबो लोगोजों लोगोबो जों दिनै मा गाज्रि दिनै जोङो मोनलायगासिनो दङ गावजों गाव आसि थुलायगासिनो दङ बुखिज्लायगासिनो दङ बेनिखायनो पौला बुंदों अनजाग्रांनि भिडिअखौ नायगिरिफोर जों दिनै गावजों गाव दिनै जों खेमा होलायनो नांथारगौ जों जुदि गावजों गाव खेमा होलायनो हायोबा जोंनि मण्डलियाबो बायनानै थांनाय नङा जोंनि नखराबो बायनानै थांनाय नङा जोंनि बिदा फंबायनि सोमोन्दो बिमा बिफाजों सोमोन्दो बा जोंनि लोगोफोरजों सोमोन्दोआबो माब्लाबाबो गोमानानै थांनाय नङा बेनिखायनो अनजाग्रांनि भिडिअखौ नायगिरिफोर जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला जोंखौ खुब गाहामथारै दिनै फोरोंदों अब्ला बे समाव नोंथांमोननिसिम मोननै मोनथामसो बाइबेल सिरि आं दिनै फरायनानै खोनासंहोगोन बे भिडिअनि गेजेरजों बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना बे बाइबेल सिरिनि गेजेरजों ख्रिस्टियान जिबनाव इसोर जिसु ख्रिस्टनियाव गोथाङै थासान्दि थैयागौमानि माबा मोनसे लुखांनाय मदद बा मुलाम्फाखौ मोनगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो बे समाव फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आं मिजिंथिहरबावदों बे समाव आं फरायनानै खोनासंहोनि थ' बेखौ मोननो हागोन गालातियान 2 बालाबनि 1 सिरि आं फरायनि जिसुनि मुङै बेयाव मा बुंदों बाहायफोर सोरबा मानसिया बबेबा दायाव हमफ्लांजाब्ला नोंसोर जिउ गोनांफोर बेबादिखौ जिउनि गुरै जानायजों दिखांफिन गावखौ नेफ्लायबाय था नोंबो आनजाद लाजायै बायदि थ' आसा खालामो नोंथांमोना बे बाइबेल सिरिखौ खुब मोजांथारै खोनाबाय मा होनदों गालातियान बा गालातियानि 2 बालाबनि 1 सिरियाव बे बाथ्राखौ बुंदों मान बाहायफोर सोरबा मानसिया बबेबा दायाव हमफ्लांजाब्ला नोंसोर जिउ गोनांफोर होननानै बुंदों जायहा आत्मिकाव बोलोग्रा जायफ्रा मोजां ख्रिस्टियान बिथांमोनखौ बुंदों जिउ गोनांफोर मा बेबायदि मानसिफोरखौ मा खालामनांगौनो बेबादिखौ जिउनि गुरै जानायजों दिखांफिन होननानै बुंदों मिथिबायना जोंनि जिउनि गुरै नम्रता जानायजों दैट मिन्स गुरै खेमा होनायजों बिथांमोनखौ जोङो दिखांफिननो नांगौ इसोरनियावहाय ना जा जानानै थांबाय जेबो नङा होननानै इजि गोरलैयैनो खेमा होनानै जोङो मा गावजों गाव अनज्लायनो नांगौ आरो दिखांनो नांगौ बे इसोर जिसु ख्रिस्टनियाव गोग्लैनायखौ बोखांनो दिनै जोंहा नांथारगौ नाथाय जोंनि गोबाङानो मा मिथिगौना सोरबा जुदि जोंनि गेजेराव गोरोन्थि मावोब्ला जोंनि मिनिस्ट्रियाव जोंनि मण्डलियाव जोंनि नखराव बा जोंनि लोगोफोरनि गेजेराव जोङो मा खुब गाज्रि मोनहाबनानै थायो खेमा होनो हाया जों जुदि खेमा होनो हायाब्ला जोङो माब्लाबाबो इसोरनि जानो हाथारनाय नङा नोंथांमोना मिथिगौना जों गोसोखांनि बे समाव जिसु ख्रिस्टनियाव सासे मानसिया सोंदों सासे मानसिया गोरोन्थि मावोब्ला खनबेसे खेमा होनांगौ अनजाग्रांनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ खुब गाहामथारै बेनि सोमोन्दै मिथिगौ आरो मिथियाब्ला कमेन्टआव लिरनानै हरबानो जाबाय आं नोंथांमोननो लिरनानै हरगोन खनबे खेमा होनो थिनदों फोरबो जिसु ख्रिस्टआ अब्ला बे समावहाय मा होननानै बुंबावदों गाव गावखौ नेफ्लायबाय था नोंबो आनजाद लाजायै बादि जोंबो बेबायदि खेमा होनो हायाब्ला जोंबो आनजादाव गोग्लैगोन बेनिखायनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोङो जिउनि गुरै जानायजों सोरबा जोंनि बिदा फंबाय सोरबा जुदि जोंनि बिमा बिफा जोंनि मण्डलिनि बिश्वासी हाफ्राम पास्टर जिखुनु सोरबा सासेयानो जाया मानो गोरोन्थियाव बा जिउ गोनां मानसिफोरजों हमफ्रांजादोंब्ला गोरोन्थि मावदोंब्ला बिथांमोनखौ खेमा होनायानो ख्रिस्टियान मानसिफोरनि दिनै खामानि मिथिबायना ख्रिस्टियान मानसिफोरनि खामानि बेयाव खुनु रेंकनि खोथा गैया बिबाननि खोथा गैया जों साफ्रोम ख्रिस्टियानफोरनि बेयो मावनो गोनां हाबा नङाब्ला
we are not the best Christian. जों बेखौ मिथिनानै लानाया इनायनो गोनां। आरो मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोबावनि बे बाथ्रानि सायावहाय गोरोन्थियाव हमफ्रांजाब्ला खेमा हो। बे बाथ्रानि सायाव मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोबावनि तो बेखौ मोननो हागोन 2 तिमथि 2 बालाबनि 25 सिरि फरायनि जिसुनि मुङै। जेंगा गसंग्राफोरखौ रैसुमै गं होग्रा जानो नांगौ। इसोरा बिसोरनो सैथोखौ मिथिनानै गोसो सोलायनो खाबु होनाय बादि। खोनाबायना? जेंगा गसंग्राफोरखौ रैसुमै गं होग्रा जानो नांगौनो। ख्रिस्टियान मानसिफोरनि आखला बिदि जाथारनो नांगोन आरो। जायफ्रा जेंगा सोमजिहोयो, जायफ्रा राग जोङो ना बेबायदि मानसिफोरखौ जोङो मा जिउनि रैसुमै जानायजों गं होग्रा दिनै जोङो जानो नांगौ। ओमफ्राय मा जेब्ला बे मानसिया ना बे मानसिया सैथोखौ मिथिगोन अब्ला मा जागोन बिथांमोना गोसो सोलायनो खाबु मोनगोन। आरो इसोराबो होनदों इसोरा बिसोरनो सैथोखौ मिथिहोनानै गोसो सोलायनो खाबु होनाय बादि। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो जों दिनै फार्स्टआवनो खेमा होनो नांगौ। जोंनि गुरै नम्रता आखल आखु बुंनायनि रावफोरजोंहाय जोंनि बाथ्राफोरजों गुरै बाथ्राफोरजों गुरै आखल आखुफोरजों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर सोरबा जुदि जोंनि गोरोन्थि मावदोंब्ला जोंनि मण्डलीयाव जोंनि नखराव जोंनि मिनिस्ट्रियाव जोंनि लोगोफोरनि गेजेराव सोरबा जिखुनु जा सोरबा सासे मानसियानो जाया मानो गोरोन्थि मावोब्ला जों दिनै अननायजों रैसुमैयै खेमा होनो नांगौ। बेनो गोथार बाइबेलनि फोरोंनाया। अब्लासो जों दिनै मा जानो हागोन? बेस्ट ख्रिस्टियान। गुड जानाय नंबावा, बेटारबो नंबावला बियो, बेस्ट बयनिफ्राय साबसिन। इसोराबो दिनै बेखौसो नागिरो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो जोबनायाव मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोबावनि नोंथांमोना खोनासंबानो जाबाय। तो बेखौ मोननो हागोन 2 थेसलोनिकिया that means 2 थेसलोनिकिया 3 बालाबनि 15 सिरि फरायनि जिसुनि मुङै। अब्लाबो नोंसोरो बिखौ बिसारो बायदि दासान नाथाय बिखौ बिदा फंबाय बायदि फेंदो। मिथिबायना? जायफ्रा दिनै गोरोन्थि मावो बा दायाव गोरोन्थियाव हमफ्रांजादों बिथांमोनखौ जों ख्रिस्टियान मानसिफ्रा बिसारो बायदि दिनै साननो मोना साननानै लानोबो मोननाय नंथारा। बिथांमोनखौ मा होननानै लानो थिनदों? नाथाय बिखौ बिदा फंबाय बायदि फेंदो। दिनै बाइबेला दिनै जोंखौ बेखौसो लुबैदों, नोंथांखौबो दिनै बेखौसो लुबैदों। That means जाया जिसु ख्रिस्टखौ खुलुमबाय नाजावबाय बिनि बिसाफोर जों साफ्रोमखौ दिनै बेखौसो दिनै हास्थायदों गोथार बाइबेला बा इसोरनि बाथ्राया बा प्रभु जिसु ख्रिस्टआ। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर तो बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना बे गोरोन्थियाव हमफ्रांजाब्ला खेमा हो। बे बाथ्रानि सायावहाय गोथार बाइबेला मा बुंदों आरो जों ख्रिस्टियानफ्रा मा मावनो नांगौ मा खालामनो नांगौ खोब गाहाम थारैनो बुजिबाय मिथिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आं गोथौयै मिजिंथिहरबाय। आरो बे बाइबेल सिरिफ्रा आरो बे भिडिअफ्रा बा बे बाथ्राफ्रा जायफ्रा दायो गोथाङै थांनानै दङ बे संसाराव मोदोमखौ लानानै बे इसोर जिसु ख्रिस्टनियाव मा मोनसे लाब मुलाम्फा होबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै मिजिंथिहरनानै दिनैनि बे गुसुं भिडिअखौ आं बेयावनो दोनबाय। गोजोन्थों, खुलुमबाय। इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथोंसै।